बे समाव मोनसे राजखान्थियारि फिनजाथाय खौरां नोंथांमोननि गेजेराव होनि। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन सिगांनि सानाव थामहिनबा बावैसो सान सिगाङाव बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बुंथिदोंमोन जे खौरांगिरिनि सिगाङाव, रायजो राजाफोरनि सिगाङाव, थामहिनबा समाजारि बिजोङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिथांमोननि बिजाथि जानो थाखाय, थामहिनबा फैगौ 2025 इं मायथाइनि मायथाइयाव जे बिसायख'थि जागोन, बिटिसि बिसायख'थि जागोन आरो बे बिटिसि बिसायख'थियाव बा बिसायख'थि जानो गोनाङाव जाय बिजाथिमोना, बिजाथिफोरा बा जाय बिथांमोना एमसिएलए बा इएम जानो गोसो दा बिथांमोना बे समाव 2 लाख रां चेक होनानै जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय बा बिजाथिलाइ लानो हागोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिदोंमोन। गिबियावनो बिथाङा बुंनाय बाथ्राखौ खोनासंग्रो। আমি আমাৰ যিটো 2025ৰ যিটো বিটিচি নিৰ্বাচনৰ যিটো কেণ্ডিডেট, এইটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু যোনে যোনে খেলিব ইচ্ছা আছে, অহাকালিৰ পৰাই টিকেটটো বিচাৰিব পাৰিব। আৰু ফিজটো 2 লাখ চেক, চেকত দিব লাগিব। बिथां हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे 2 लाख रांनि चेक होग्रोनांगोन, थामहिनबा डनेसन होग्रोनांगोन बिपिएफ राजखान्थि हानजायाव। आरो बेनिफ्राय फैगौ 15 जानुवारि, बे 15 जानुवारिनि सिगाङावनो बिथाङा दे गावसोरनि जे बिजाथिलाइखौ गथायनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। बेखौ चेकजोंसो लानाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। आरो बे बाथ्राखौ लानानै राजखान्थियारि फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों दि रायजो राजानि गेजेराव बा रायजो राजानि गेजेराव बिथाङा बुंथिना होबाय बा रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथिना होबाय जे बिथाङा जे थांनाय 17 बोसोराव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय दे रां लायो, बे रां लानाया फोरमान जाबाय। बिथांमोना 17 बोसोराव दि बेफोरबायदि आयेन बेरेखा जे जायखिजाया खामानिनि थाखाय बा जायखिजाया राजखान्थियारिनि बुं आरो जायखिजाया सोलोंथाइ बिथिङावनो बुं, जायखिजाया बिथिङाव जे बिथांमोना जे रांखावरि लांनानै बा रांखावरि लानानै बे समाव खामानि मावोमोन, बे फोरमान जाबाय। बे बिथांनि बुंनायनिफ्रायनो फोरमान जाबाय दे बे समाव बिथांमोनाव रां होआब्लानो जायखिजाया खामानिया जाया होननानै बिथांमोना फोरमान होनायनि मोनसे इसारा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा रोखा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे थांनाय 17 बोसोराव बिथांमोना गुबुन गुबुन खामानिनि थाखाय, बेयो सोलोंथाइ बिथिङावनो बुं, बे समाजारि बिथिङावनो बुं, बिथांमोना राजखान्थियारि बिथिङावनो जों बिथांमोननियाव जेब्ला रांखावरि गोग्लैगोन, फैसा गोग्लैगोन, अब्लासो खामानिया जायो। दा बेनिनो मोनसे फोरमान होनानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। राजखान्थियारि बिथिङावबो बिथांमोनाव जुदि बिजाथि जानो गोसोब्ला 2 लाख रां होनानै बा घुस होनानै बे समाव बिजाथि लानांगौनि बाथ्रा बिथाङानो बुंना लाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हानजायाव बा राजखान्थि हानजायाव जायखिजाया बिथिं, बे समाजारिनि बिथिङावनो बुं, बे राजखान्थियारि बिथिङावनो बुं, सोलोंथाइ बिथिङावनो बुं, बिथांमोनाव रांखावरि होआब्लादि खामानि जाया, बेखौ फोरमान होदों होननानै गोख्रों फिन जाथाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों, खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन, बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा। रां नङाब्ला पलिटिक्सआनो होन, ससाइटिया ससियेलानो होन बा इक'नमिकेलियानो होन बा इडुकेसनेलि होन, जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा, बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों। खिन्थु आंबो खोनादोंसो, बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा। बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों, खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन, बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा। रां नङाब्ला पलिटिक्सआनो होन, ससाइटिया ससियेलानो होन बा इक'नमिकेलियानो होन बा इडुकेसनेलि होन, जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा। बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों, खिन्थु आंबो खोनादोंसो, बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा। बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों, खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन, बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा। रां नङाब्ला पलिटिक्सआनो होन, ससाइटिया ससियेलानो होन बा इक'नमिकेलियानो होन बा इडुकेसनेलि होन, जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा। बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों, खिन्थु आंबो खोनादोंसो, बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा।